मान गोनां आंनि मुङा धनला सरगियारि आरो आं बे गामिनिनो एक नं बाथौफोरनिनो दा जोङो दैनि थाखाय गोदोनिफ्रायनो जोंहा बिराद क्राइसिस खामोन माने गोदाव सोराव दैया जों मोननोनो गैयामोन दैखर मोनसे मोननै दं रानो आरो मास मोनब्रैया रानो ओमफ्राय मास 7 मास माबा 8 मासआ माने थायो आरो दा बेनिखायनो जोङो दिनै मोजां मोनदों जे माने दिनैसो जोंनि नैबे गामियाव बरिंनि सरकारि बरिंखौ जोङो दिनैसो नैबे सारनि अननायाव मोननो हाबाय दा जाखि जादोला जोङो बेजोंनो दिनै जोंनि जिउखौ माने दैदेननो हागोन बायदि होननानै आं सानो आरो लोगोसे आरो बिनि उनावबो नैबे जोंहा गुबुन गुबुन बिफानाव जों दा नै थानसालिनि बागैबो जों बेखौ हास्थायो दा बरिंखौ मोननानै जोङो बरिंजों नैबे जों थानसालियावबो सलायनो आराम जादों आरो दा साप्लाइनि बेबस्था जायोब्ला जोङो साप्लाइ खालामोब्लाथ' जोंनि थाखाय मोजांसिन जागोन आं बेखौ आसा खालामो आरो दिनै गोसो खुसियै जोङो रायजो राजानि अननायाव बा नैबे सारनि अननायाव मोननानै बिथांनिसिम नै दिनै बिजिरगोरा सारनिसिम जोङो थोजासे रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आं बेखिनिखौनो बुंनोसै नामा गोजोन्थों आलासिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय जोंनि बाथौफोराव बा अर्थात बगाजुलियाव गासै गोदोनिफ्रायनो बेसेबांबा खस्थ' जाबोदोंमोन जों दैनि थाखाय दैनि खस्थ'आवनो जों बेसेबा भुगिनांदोंमोन बेसेबा खस्थ' मोनदोंमोन दिनै जों सारनि अननायाव दैखौ मोनबाय सारनि खिथिखौ जों माबानानै आर'ज बिलाइ होनानै दैखौ मोननानै जों दिनै जोबोद गोजोनबाय बहुद जोबोद जों गोजोननाय थाबाय सारनिसिम गोजोननाय बावहरनाय जाबाय जोङो बेखिनियानोमोन बिराद खस्थ'मोन आरो जोंनि दैनि थाखाय सम लाना जों साइकेल लायै दै रोगानानै लोंनांदोंमोन कालिफुराव मबा 3 माइल लामानिफ्राय जोङो दै नागिर लायनानै लोंफैनांगौ जादोंमोन सम लाना आरो जोंनि बे बगाजुलियाव दैखर मोनसे मोननै दङब्लाबो रानोमोन फागुन सैत्र मासाव बिराद खस्थ' मोनोमोन आरो जोङो दिनै जों बिराद गोजोनबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम जोबोद जों गोजोननाय बावहरबाय सारनिसिम दैखौ मोननायनि थाखाय